सुतैजानाय टयलेटनि बेबस्था करै खिजानाय करै जे उइ तंमानि जों अमो जोंनि मयालनि हयते हदानि हयते जों तेसा एप्रोच मा खालिनाय एडमिनिस्ट्रेशन कारण आंनोबो जोंनि जमातिया जे आंनो मन नसि मासो आगिरो बोसोर सालाया बनो आं सिया आं पोजिशनाव सवै सीएम नि पोजिशनाव सवै फार्स्ट गरिया मेला गरिया उत्सव उनफ्रत आं माने उंदर खसि हमनि आफरत चिलिया किन्तु नेक्स्ट इयर 2022 नि निनि जेफ्रो गरिया एप्रिल लो उंगो आफ्रो के आं चिनि हदानि तांनाय नो मासका ता स्पेशली चिनि दा जुतिस जमातिया हदानि जे बननो मासावो दा पदनो मासावो बरबाय बिसा तासो तंगो मानि जे प्रफ्रनो ने बरनो मासावो दारा निरबो बैनिले गोबां मा किसा प्रग्राम केसि सालाय फैयो चिनि हदानिले जमातिया हदानिले आसो गरिया फेस्टिवल कतर पालाय दं खांलायो ने चिनि एडिसिओ बो सालाय फैदि हाय हेदे मासाव ने बनि परेसि माने आगिरो एडिसिओ साजाय नाहि थाकाव ने साजायने ओबो रजाया इखना आं आपरो चालनाय न रया हि सामनिया साजायने बागैनो रजाया बो इखना सावनि बो नाङो दिनै जों अरने अरो बहायनो डिएम उंथों भिडिअ उंथों बेसे एप्रोच काहा खायो जों फलप खायमा तनाय हाति इसा जों से अकरा रक सानाय रक साइथाव आगि निसिमिनो जे बोसाबो जे कानाय सि दुद मानंको दुद मासा कोफु दिनै बोसासासे काय हंके माने दुद खांजाया कांग्रा थं हि बुमा सासे बुमा हंके चिने बागै जतनि से माने बोसानि बागै कतरको काहाको हनै जों चंजा माने बरक चिनि बुमा सासे काय हंके आइ सामरक तांगै तंग्रा हाइसि कांग्रेस खं आइ हनै ने जों जमातियानि हदानि उंगै मोबाइलनि उंगै जों डीएम उंथों जत लाइन डिपार्टमेन्ट जों अमतमा खायनि नां अमाहारावबो जों एप्रोच मा खायने चिनि एडिसिन हयतिबो जों साथारै न तंगो बसकांगबो जों अमनिसाय हांग्रायतेनि सिगांसाय जों तमा खायमा तिनि जे बाथिंगाट सालायमानि बाहेरावनो जों चेष्टा खायनाय फुलफिल खायनाय हाय हिने आं मेरनि बसकांगो न सावै थाङो जे नेक्स्ट अमाहाय पूजा फोरंगे जों माहाय गोनां के खायमाना जा नेतैबो चिनि जे और जागावो जे प्रत्यक्ष गवर्नमेंट ने फैसिलिटी नाय तीर्थ जाति रोतैसा फांनाय कोनाथि रोतैसा फायनाय हिंके बिनर नं माने जेमन पहिलाव खना माने चिनि जमाते हदासि साक्रामावो माने अमाहाय के मेला रोतै गराव तीर्थ मेला रा किन्तु तावो गवर्नमेंट ने प्रशासन थांफायो बिनि माने ताम हसनाय चिन मोखां सोलियारसि पुरा कब्जा खायफैहा आंवा माने के चिन अम दागमराबो जदि अमाहाय के उइ थांप्रो चिन मोखां सोलियार ओलो कब्जा खाय हांके व्यवसाय वाणिज्य चिनि आनि दादा कलाई ऑडिटर साइ थांखा अम काइसे व्यवसाय वाणिज्यनि प्रतिष्ठान उइ मानो ओलो सुदु तीर्थ जात्रि सिमि फायनाय आफ्रनो बिजनेस खायनाय रबो फायनाय जे अरनेव मल्टी फैसिलिटी नि अमरको हांके पब्लिक बो फायनाय निनि तामसने बिजनेस खायनि बागै बैनाय ने मे आफ्रो जाति बैनि यागो सौयाना तै कारण चिनि अर जागा गानासा अरनिव व्यवसाय खायनि बागै बै पूरा कब्जा खायजाने चंखे अरनिव ओदा माने बरनि वनो थुक चार्ज रवै अम माखायने जाति अमहाय इंयाना तै चंबो चेतना मा तंनाय हायछि चेतना करैनि बागै नों आसु माने चिनि हा हि होय तंफाने आसु कलुइ मा तंमाने जों चेतना मांनाय जों एजुकेशन तेबो कम्पिटिशन मा तंनाय आनसे सिगां सानाय जत साखा जों बाहायके बैनिसाय रंजा बैनिसाय सिजाक नंनाय सुदु स्कुलनि कारिकुलाम न परीक्षा आं स्पेशली स्टुडेन्ट न सानि मुसु अरनि मा भारत तंगोनो निजेन बसानो बाहायके गाहाम के बैनिसाय सिजाको के परे रमाना अमसों मा साखानाय तानि के ताग नि दुनिया का कम्पिटिशन नों वासुइता तंनि जे आनि बसा 80% मार्क्स माहा बसकांगो बैनिसाय गोबांखौ माफिनाय सुदु मार्क्स सिमि याताबो नॉलेज बसि जतनि से नांगौ हायति नों ताबो फनो सिजा नं रोंजागनि बाङै अपरचुनिटी गोबां मा तंखौ हायति
tawa sudi je chini mana ani besaro sakri maya hente mai masalia bahai chini ya sakri ni sai betai buka hamko opportunity जों ताबो बुखाइमा खजरि सिजा जों जाहके जों ओ जागा समे ने बांसे सरकारि चाकरि मानाय तुलायो बिनि रावार बागान रानानि बागै मानाय तु अमहाय गे अमो सिनि बागै माने ब्ले चैलेंज छाइछि जोंनि ताबांनि टोटाल प्रजन्मनि बागै आ जागासे जों दिनै ड्राग बाय गोदालै तमु साव नंलाय केफिलिं लाय तमु जोंनि जुबाव अमहाय कितो आनसि जोंहा मु सानाय छाइ थांखा जोंनि जेनेरेशन नो जों ताबो निचै दैगो आपग्रेड खाइमा फनाय नोंनि मोबाइल एप सासे नों आपग्रेड खाया इनके चलिया थांबाय फेसबुक यूट्यूब ट्विटर नों आपग्रेड खाइमा दङ डे टु डे इभेन नोंनि सफ्टवेयर मोबाइल नि नों काचे मोबाइल शेयर ना हाके माने 2 मास 3 मास परे हाय आपडेट खाइमा दङ हाय के नोंनि मोबाइल स्लो मै थाङो स्मार्टफोन फानो होथों नोंनि आईफोन फानो होथों नोंनि कम्पिउटार फानो होथों नों आपग्रेड खाया आपडेट खाया माने बसलिया मै थाङो स्लो मै थाङो के जोंबो स्लो मिया जा जोंबो सारो आगे निसिमि जों बुरा बुरिनि कप खानाय फाय जे तामसने बुफा 12 मन गोसा 13 मन आव खानामोन जों बुफा 12 मन गोसा 13 मन मा बाथाया ताबो 25 30 40 मन मा सौने आजके सिसिनि बसाराव ताबो नि जुगति कि माने जे अमा हाजाके जों बसकांगव चिनि बसारावनो जों आगाव रोनाय बागै मासा पेवलायने दिनै आं पाइथागो अमनो सानायनि मुसुगो जेहरो पनाथि फाइनाय दं जतनो फाइनायनि हाइके गाहाम गोरोंखे किफिले मा थांथों नेक्स्ट बोसोर जों